बिनि फिसाजोआथ' फार्स्टआव जेनेबा लांलाय लाबोलाय बेमार जादों आरो मोनसे खोथाखौ जोंथ' मिथिया जेनेबा बेमार जाबाय नालाय लांलाय लाबोलाय जाबाय थादों आरो गहपुराव लांलाय लाबोलाय खनथामसो जादों आरो बे मिरगानाव लांदों ओमफ्राय बेनिफ्राय आरो लाबोफिनबाय बे आजायानो लांग्रा आरो मोनसे खोथायाव लांग्राया आजायानो अट'जों हरावसो लांदों आरो लांलाय लाबोलाय मायाव जानायमोन गिबियाव मायाव जानायमोन बेमारा हाथायाव जाग्रोदों आरो जेनेबा बे हाथायानो बन्द' जाबानो एकदम मोजां जागोन होननानै बुंदों आरो ओमफ्राय दा मा रिपर्टआव मा खोन्थादों रिपर्टआव माने बेखौनो केन्सार ब्लाड होनना बुंदों आरो जेनेबा केन्सार ब्लाड होनना बुंदों आरो ओमफ्राय दा मा बुंनो लुबैगोन नोंथाङा दायो जेनेबा आं बेखौनो बुंनो लुगैदों जेनेबा मोजां जानांगौ आंनि फिसाजोआ बिदि आरो रायजो राजा आरो दानो जेनेबा आङो बयखौ खावलायजानो लुगैदों आंनि फिसाजोआ मोजाङाव फैथों जेनेबा मोजां जानांगौ आरो एसे जेनेबा रायजो राजानिफ्राय अनुदान आशिर्बाद मोजाङै खावलायहरदो आरो जेनेबा दा बबेयाव दं गुवाहाटि बि बरुवा केन्सार हस्पिटालाव जोंहा आंनि बिबथै कमला बसुमतारिनि फिसाजो उषा बसुमतारिया दा देग्लाय बे बोसोराव 10 थाखोआव सनापुर बर' हाइ स्कुलाव फरायनाय सासे फरायसा बियो हरखाबै मोनसे सिगाङाव गिबि माने हाथायाव ओंखाम जानो हाया बेबायदि हाथायाव सानाय जानानै बेराम जादोंमोन बिनिफ्राय बियो बेखौ लकेलनि जोंनि खाथि खालानि लकेलनि स'आव थानाय मेडिकेलफ्राव लांनानै फाहामथाय लादोंमोन बेयाव हायैयाव थांनानै गहपुराव खेबथामसो लांनाय जादों दा बेयाव हाथाइनि मोनसे डेन्टेल माबायाव मोजाङै फाहामथायखौ हामगोन खोमा होननानै लांदोंमोन नाथाय बेयाव हायासै न'आव लाबोबाय न'आव लाबोनानै हाथाइजों थै गबाय थादों सानथामसोआव आरो सानथामनि उनाव बारा जानानै बिसिनायाव गोलैनानै थादों ओंखामबो जानो हायाखै दैबो लोंनो हायाखै बिदिनो गोब्राब जालांदों हरखाबै हाथाइजों थै गनाया अभार जानानै आनलिमिट माने थैया गलांबाय थादों आरोना बे गथ'आ बिराद गाज्रि अबस्थायाव दंमोन आंबो गुबुन जायगायावसो दंहैयोमोन फैनानै आङो नुफैबाय बिराद गाज्रि अबस्था हरसे आं ओइदिनखालि बे बेमारिजों थाफादों बेयाव बिनिफ्राय आङो बिथोन होना गालांदों थाबैनो नोंसोरो गुबुन जायगायाव लांदो होननानै थिग बिदिनो जिएनआरसियाव लाना थांदोंमोन बेनिफ्राय दिनै जिएनआरसिनिफ्राय केन्सार हस्पिटालाव ट्रेन्सफार जानानै दिनै दा फाहामथायखौ होगासिनो दङ दा फाहामथायखौ होनायाव दा इसोरनि अननायाव जाहाथे एसे मोजाङाव फैबाय दा थेवब्लाबो दिनै बे न'खरनि अबस्थाया जोबोद गाज्रि बेनिखायनो बे न'खरनि जानानै आङो दिनै बे जोंनि गासैबो बिटिआरआव थानाय आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा अननानै जाहाथे बे न'खरखौ अनसुंथाइ होनानै जाहाथे बे बेरामिखौ नायनायाव जाहाथे मदद होगोन जाहाथे बे फरायफुनाय सासे गथ' बेनिखायनो बिनि जिउखौ जाहाथे मोजाङै फरायफिननानै जाहाथे दावगालांनो हाथों बेखौसो जों आसा खालामो आरो जोंबो न'खरनिफ्राय जाथि खुरमा बाय बाहागि अननानै जा एसे हायो बेखौ जोङो कालेक्सन खालामनानै हरनायखौ जोङो लादों लासैनो दाथ' फाहामथायखौ होगासिनो दङ थेवब्लाबो जाहाथे मोजाङै मोजां रायजो राजानिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोनगोन होननानै मदद मोनगोन होननानै जोङो आं गुरैयै खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनानै रायजोनिसिम खुलुमनाय जाबाय